दिनै ब्रैथि रायमना नेशनेल पार्क गायसन सान बे गायसन सानाव बे जोङो आथियाबारि रेन्जआव जों बेखौ बे हाबाफारिखौ लादों फालिनायखौ आरो बे गायसन सानाव दिनै बे आथियाबारि हालामनि नेशनेल पार्कनि साखाथि फाखाथि थानाय फ्रेन्स एरियानि गामिफोरा दिनै ज' जाजाय फैनानै बाहागो लाफैदों बे जोंनि थाखाय मोनसे मा होनो मोजां सिनायथि मानोना नेशनेल पार्कखौ संरैखा खालामनायजों लोगोसे बे हालामनि हाग्रामाफोरखौ संरैखा खालामनायजों लोगोसे जोंनि हालामनि इक'नमि बेकबनखौ जोङो जे एग्रिकालचार सेक्टरनिफ्राय बोखांनानै टुरिज्म सेक्टरावबो जोङो माबोरै गोजौ थाखोआव लांनो हायो बे बेबस्थाखौ जोंनि सरकारा लानायखौ दिनै बिटिआरनि रायमना नेशनेल पार्कनि साखाथि फाखाथि थानाय जोंनि रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों बर'आनो जा राजबंशियानो जा नेपालियानो जा सुत्रधरानो जा बा आदिबासियानो जा बयबो बेखौ सापर्ट खालामदों बे जोंनि थाखाय गाहाम मोनसे हाबाफारि टुरिज्म सेक्टरावहाय गोदो टुरिस्टफ्रा जोंनि बिपिएफनि समाव बेरायनो फैयामोन बे मा खारनाव फैया जों बयबो मिथिलायखायो जोंनि गेजेराव गावजों गाव दाङाबाजि हारिजों हारि दाङाबाजि जानायनि थाखाय हयथ' फैयाखैमोन थांनाय बोसोराव जोंनि चिफ मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि उनाव थांनाय बोसोराव जोंनाव 24,000निख्रुइबो बांसिन टुरिस्टफ्रा दावबायफैदोंमोन दावबायारिफ्रा देग्लाय 80,000निख्रुइबो बांसिन दावबायारिफ्रा जोंनि बिटिआरआवहाय दावबायफैदों आरो बे दावबायनायनि गेजेरजों दावबायारिफ्रा बुंलांदों बिटिसिआ मोनसे एभारग्रिन रिजन बेखौ जोङो संरैखा खालामनायाव सरकारा जेखिनि इनिशियेटिभ लादों रायजो राजाफोरखौ उदुगायनानै थुलुंगानानै बेनिख्रुइ जौसिन थाखोआव लांनो हायोब्ला मुलुगनि मोनसे समायनासिन जायगा जागोन होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंलाङो थेंक इउ मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर&बी र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स स्टेनोग्राफी 1 इयार कर्स COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 इयार कर्स Beauty and Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course. Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।